6टायावनो ओंखारबोबाय जोङो। हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय। गाइस आङो बरमानि भिडिअखौनो होनो हाजोबाखैमोन। थरथिंग' एक्टरनि मेथाइ खननायखौ नोंथांमोना नायलांबाय नोंथांमोननि गेजेराव जोंहा थरथिंग' आरो मोनसे फिसा अन्थोब
जोबोर साबायखर बुरजा बायदिसो जाखायो माने ओइयाव र' एभ्रिवान नै जोंहा दा रुमाव फैबाय 30 मिनिटाबो जोब्बाय दा बेसे टाइम जाखो 11तायानो जाबाय जोङो ओंखाम जाखां लोंखां दासो माने मोनफैदों फांसनाबो एसे गोबाव जादों नालाय बिनि सायाव बिराज आदा फैदों ओमफ्राय थरथिंग' एक्टर फैदों बेखौबो नायबाय जोबोद मोजां मोनबाय लोगो मोननानै बेयावनो उन्दुनोसै आङो गुड नाइट गाइस गुड नाइट अखानायै जोङो न'आव थांनो नागिरबाय फुंनि 6तायावनो ओंखारबोबाय जोङो मैयानिखौनो गानबाय आङो थांबाथ' बिराद बुरजा सुहैनांगोन नालाय बेनि थाखायनो बे मैया गाननायखौनो आरो दिनै गानफिनलायबाय मानोना जेबो मैला जाखायाखैमोन नालाय स' गाइस नोंथांमोना नायदांबाय दा जोङो बास नेगासिनो बास फैगोन स्टेशन मोनफैबाय जोङो दा फिथा लाबाय टिक्लि फिथा অনুগ্রহ করে মন করে গাড়ি সংখ্যা 125 फिल्म नायनायाव बिजि गोजा बयबो टाइमाव खारगोन मिथिया नाथाय आरो ट्रेनावनो गोबालायनाय आंसो नुबाय आरो गाइस ट्रेना खारबाय दासो साना मिक्सार साना जालायबाय आंहा आं लोङाहाय लोंनो बायो आङो साहाखौ गाइस हारमुथि मोनफैबाय थानो हादियासै गेजेरावफ्राव जायगायाव